Aku langfei nada gram motor gari jengse aku langfei pura planning जों रायजो जानायनि खोथा आरो नङासै होमबा जोबोर मोजां प्लानिं खालायनानै रायजो जायोबा सेंग्रा सिख्लाफोर दङ नोंथांमोननि ओनसोलावबो बिथांमोननि थाखायबो मोनसे मोजां साजेसन बायदि जायो आरो खारसनला खारसनलि खम बैसोआवनो हाबा जानानै प्लानिं गैया मथे हाबा जायोब्ला मालाबा दुखुबो मोननो गोनां जानो हागौ बिनि थाखाय आङो बिराद मोजां बोसोन होनाय बायदि मोनबाय बिनि लिरिक्सखौ बेनिखायनो दायो नोंथांमोननोबो रोजाबनानै खोनासंहोनोसै
Thank you.